आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा। आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा। गोजोन्थों रायजोफोर, दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना इन्ट्र' भिडिअआव नुखादों, माने जोंनि बर' समाजाव मालाबा सोरबा गुबुन हारिजों दोनखारलांनाय, मालाबा बिसि फिसा गारनानै गुबुन जायगायाव खारनानै थाहैनाय, बेबायदिल' नुनो मोनो आरोखि ना। आसल मथे जोंनि बर' समाजाव माखासे हौवा आरो हिन्जावफ्रा थिग नंला आरोखि ना। दा दिनैबो बेबायदिनो आरोखि ना, मोनसे जायगायाव फाथैलाय बिसिलायनाय जाथाय। बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनाय जादों। मानो आङो बे भिडिअखौ देखायलांगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना नायलां आरो नायलांनानै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। होमबा आं भिडिअखौ देखायलांनि। हौवासाया जाबाय अदलानि, अदला कलबारिनि आरो हिनजावसाया जाबाय नै जोंनि दैमुगुरिनि। बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे मोनसा मोनसिनि थाखाय दिनैनिफ्राय सोमोन्दो बस'नो नागिरदों। रायजो मोननैखौबो लानानै जोङो साखि जानानै नै दिनै बिसिनि सोमोन्दोखौ बस'नो होनो नागिरदों। आफा बोराइ बाथौनि बोरजोंनो बिथांमोना जुलि जादोंमोन। नै दिनै आफा बोराइ बाथौनि साखि लानानै बिसिनि माने जुलिखौ दिनैनिफ्राय सोमोन्दोखौ बस'ना होनो नागिरदों जों रायजो दाबनैजों, जाहाथे आफा बोराइ बाथौआ बिसिनि दायफोरखौ निमाहा होनानै फैगौ सानफोराव जाहाथे बिथांमोना मायबा मोनसे आसा दङबा नों आफानि बोरजोंनो जाहाथे बिसिनि गासैनिबो गावबा गावनि साननाया जाफुङो, बेखौनो जों दिनै रायजो मोननैया कामना खालामनानै बिसिनि नैबे सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै, जाहाथे बेयाव दाबनैबो रायजोआ जेबो मोनसा मोनसि गैया। बेखौनो जोङो दिनै माने थि खालामनानै बिथांमोननि सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै। नै दा मा खालामग्रोनांगोन? सिन्दुरखौ आगसिखै हायो ना आगदाखै हायो खोमोरना होदो। जाबाय दे। दा फाथैखौ सानैनि गेजेराव हा इबो ओरै हमनांसिगोनब्रा। नोंबो खावसे हम, आंबो खावसे हमसै। नङा, गेजेरावनो हमो खोमा। नों आगदाखै हमो ना आगसिखौ हमो? नैखिनियाव था, नैखिनियाव था। समान हम, समान हम। दे। जै जाथों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि। साखि लाबाय आफा बोराइ बाथौनि, बोर नङा आरो। मोनफेरथाराखैलै इसोरफोर, दा रोंनायनासै रोङैनासै खालामबाय आरो दा जाथों बेफोरबायदिहाय।